Hello everyone, so welcome back to my channel. Nangtamanko angni be godan video ni खेबसे bo गोसो गोरबोजों खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय। आजखालामो बयबो मोजां दङ होननानै so नै माने भिडिअ एसे आद्रा दङमोन नालाय दाखालिनि so बेखौनो माने एसे होबाय आङो नै ओमफ्राय जोबगोन आरोना दिनै आया आरे गेलोगा अबसे What the hell to do? Ayo rumah. Srona fire नै जाबाय फाइनली आंनि खानाय स्ट्रेट होनाया so नै मादि नुदों नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय फार्स्ट टाइम माने स्ट्रेट होदों नालाय so ओमफ्राय माने जों दायो थांगोन मोनसे माने पार्कआव आरोना so मा पार्क बियो नोंथांमोना माने जायफोरा थांदों मोनथिगौ माने ओपनिं जाबायानो 23 ना 25 आवनो जादों आरोना ओपनिंआ so दिनै थांगोन जोङो एसे नायना फैनोसै आरोना so नायलांबाय थादों नोंथांमोनाबो ओमफ्राय जायफोरा आंनि चेनेलाव गोदान फैदों नोंथांमोनाबो आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब खालामदो लाइक खालामदो कमेन्ट खालामदो आरोना so बारा बुखुबाय थाला आङो पेक नै दायो माखासे फैसा दिहुनबाय एकदमबारे ATM निफ्राय नै जों दायो मोनफैबाय जोंनि खैराबारिनि मुंख्लं गार्डेन पार्कआव ओमफ्राय नै बेवहाय एन्ट्रिया जाहैबाय 20 आरोना only 20 ओमफ्राय बेवहाय ओपनिं टाइमा जाहैबाय फुंनि मर्निंनि 9टा ओमफ्राय आरो क्लोजिं टाइमा इभिनिंसिम माने 5टा आरोना 5टासिम so ओमफ्राय बेवहाय माने इउनिफर्मजों फैनाया 10 थाखा आरोना ओमफ्राय ओरैनो आउट ड्रेसजों 20 थाखा लागोन आरोना so हाबैनोसै आरोना गोदान ओपनिं नालाय माने सिगाङावनो जाखादों ओपनिंआलाय ओमफ्राय ओरैनो नायनो फैबाय आरोना जोंना लकेल नालाय सिगां ओरैनो माने इदि एन्ट्रि मानेयाव फैसा लायामोन नालाय so दिनै हाबना नायबाय 20 थाखाजों आरोना so मा दङ नायनोसै आरोना थौदो बिदिब्ला ये हमारे लोकल दावला पार्क क्या बोलते हैं इसको दावला पार्क नङा अबसे माबा जों ओरैनो दोनदोसो दावला माने बै सायाव दावलानि खुंगुर मा होनो बेखौ बिदि दाउ दोङो ना दावला ओंखायनो आरो दावला पार्क जाहैबाय आरोना बड'फानि नै स्टेटु मा आसलियाव मा होनगोन मुंख्लं गार्डेन मुंख्लं पार्क आरोना मुंख्लं पार्क नैबेनो जाहैबाय बड'फानि फादार अफ दा बड' स्टेटु आरोना सामेल नै गोदान ओपनिं नालाय दाखालि जादों बेसेबां जादों 27 जादों दां ओपनिं साफा खालामजोब्बाय आरोना जा हाग्रा गोजामोन एकदमबारे नै थिग रेस्टुरेन्ट नामा बा साइकेलाव लानो बायसिबाय minta zara oi ba ini punya lar bagri da dongfang bora kan nih lap ada cikai nana Oh no. बिबार गायदो नै मानदो ओइ नै साइकेल दोङो सै ओइ तिमपाखौ सोंना फैगोन नामा नों वान जस्ट दोंसै बेखौ साइकेलखौ सोंना मोसागोन दां जरा सान्दुं गोसा ओइ साइकेल दोङो दे दा खिथिगोन आं नोंसोरखौ साइकेल खिथिगोन आं दा नोंसोरखौ दाबाखौ खावदोमोन जायाव नांलांबाय नामा होमबा बिथिं जरासो नुलायबाय जरा नै बिथिंजाय माने गेलेग्रा हारि दङ आरोना गेलेग्रा जगार हारि दङ स'
ओमफ्राय बिथिंजाय थांबाय थाला ओमफ्राय नायनिफ्रायनो माने दिन्थिहरबाय आरोना ओरैबायदि सोंबाय आरोना नै मोनसे साइकेल गंसेयाव आरो रेसान गैखाया माने नै केमेरामेना एकदम बारा फेमास इखो दा फेसबुकाव नुबाय थागोन दा सिखांनायफोरखौ नाय ओरैबायदि फेमास जाबाय थादों बे दाउला पार्क दाउला रिल्स बानायदो बारा जागोन थ' Love love nasi dah, love bungai mani mah saya nih, maksudnya love bungai mani mah saya nih, lalai dah. Hold me close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on we'll go, through the wastelands, through the highways. And on we'll go. Gidding baik, board gidding baik. Kita kawan saya siapa kaya rasanya. Ekdom bara. Man sepeda, ekdom bara. Bukan bara agak keban. Tapi ini sih jalan alay. Saya boleh aja nada ekdom bara. Parka dunia. Saya ingkar langsir na tanggalang sih. Karena gara kulai na. Tanggalang sih, karena istirahat. So guys, dinin videoku bikin nonton tuh bye. Umfay ang ni videoku jebjasin men. Thank you so much. Love you all. Bye bye.